Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायथ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखादों नङा होमबा? दायो आङो ओंखारबाय एकदम न'आव जेरै दं एरैनो जाब्बा जुब्बायैनो ओंखारबाय आं दिनैहाय अखाबो ख्रेब ख्रेब हागासिनो दङ। ओमफ्राय खानाया एसे सिदों आरोना दानि थोरसि सुनानै अखा हागासिनोमोन नालाय। ओमफ्रायो बिबोनांमोन थांगोन आरोना बुरजायैनो लोगोसेनो जबायाबो थांनो नागिरदों आं दा बेखौ लायना फैग्रोनोसै आरोना दा गारिखौसो दिहुनलांनो हागोन ना हाया आङो हाब्रु जायोना जोंहाना लामाया नैबेखिनिया ओमफ्राय आङो दा बाजाराव मोनहैबासो लाफिननोसै आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोना। नै लोगोफोर एन महिलारिखौ लोगो मोनफैबाय सालबारियाव फैनानै बाजाराव खाथिनिबाबो लोगोखौनो मोनफेरलायामोन ना दिनैसो लोगो मोनफैबाय। मा मा लाखो? आं नै दखना बिदनसो लादों। बिदन नै नायनि अफार दङ नै मोजां मोनदो। बेसे होनदो इखो? 1050 गांसेल' ना गांनै? अफार होबाय दं। दे ला दिनैसो लोगो मोनबायहाय मानसियानो मार किउटखा नै अफार होबाय दङ नै दिपालि दख'ना गलायाव सालबारियाव लाफै दिपालि दख'ना गलायाव नै अनाराबो अ नै सानैबो मालाय आब' गुमै आंहा लाथ'आ र' एसे गैथ'आ जानानै दङ साननैसोनि उनाव फैगोन र' जाबाय नामा थांसै देले माखौ लाबावनो आं मेंगुजोब्बाय इसोरनि दख'ना नायनायाव इनिफ्रायनो थांनानै इयावनो फैफिनबाय इखौनो लाजानो लुगैथारदोहाय आङो नोंखौ फमानै खनसे नायबाव थानोसै आङो मोजां नुदों आङो इखौ मबाइलाव एसे बोरैबा नुदों खिन्थु मोगथाङाव रियेलाव साबसिन आरोना फालिया साबसिनथार फालिया ए आसल बुस्थुआनो थालांबायमोन माथो आगैनिया फैसा थफ्लायानो थालांदोंमोन खोमा इखौ मोजां नुदों नानि नोंलाय मा बायखौसो ना नायनि नानिनिखौ नायनो मोनाखै आं बिमायंआ बायना होबायबा नै मेथाइखौ लाफानाय मोजां मोनदो दे अ स्कार्ट इ हाबाब गोलैबायमोन समायगोन दे जोंहा नानिया गावदांदांखाना ना मिरना नायनि इखौबो नायनि ने बा दहनलायदोनो नायसुन आं नायनि आयौ मालायसो मोजां नुदो दे नानि ओमफ्राय नोंहा माला बायगोन दख'नाखौ ना बायथ'आ नांथ'आ होनलाय नामा माबा गांसे लानोसै आं खायबा नङाबा जायखिजाया दे थां होमबा ओं दे सासेया लाबाय मालाय नै बे सासेया बिबनाङा अबाव लाखो अबाव दोनखो दख'नाखौ नै सासे बिबनाङा नै इखौ लाबाय आरोना लोगोफोर मोजां नुदो नर्मेलनो सिम्पोल कालार मोजां नुदो इ लाबाय इखौ दख'ना फालि ओमफ्राय नै बे सासेया जाना बिबनाङा इखौ लानो ना नै इखौ लानो जाबाय दं आं नैखौ मोजां नुदो होनदो ओमफ्राय इहा आरो इखौ मोजां नुदोनो ओंखायनोथ' इखौनो लादो होनबायबा आङो न'आव जेरै दं एरैनो फैदोहाय जानला मानलानो दिनै पल्लबिया पुरा कनफिउस जाजोबथारबायहाय सयथिबो माखौ लागोन माखौ मागोन ब्लाउसफोरखौ आङो नोंखौ वाट्सएपआव स्टेटासाव मार मोजां मोजां होनाय नुदोंमोन सानसे दिनायो ओमफ्राय माथो गैया आब' जोबलांबाय थायोना दाउ फंबाया मा खालामो उखौ लानो नागिरदो मोजां दोनो नै जबायाबो मोजां मोनो माबा कालारखौ फालिया साफा साफा गोजाहाय नायबाबो फालिया साफासिन नुदो माबा आगरखौ ना
खालिया माबा आगरा गोनां ना दखानिया ओइ आब' इखौ बेसेयाव हरगोन होनदों मा मोजां समा बिसोर मालाय इदि कालार कालारखौ फसाया आं फसायोसै ओमफ्राय आं बाससे कारा लाखो कारा लायो मोदे मोदे नायखोनाया आं इखौ मोजां मोनदोंथ' ना सुनो मोजां नुवाखै दे र' आंबो नायगोन ब्लाउसखौ मोजां मोनदे बे गांसेयाव बे बेनो ओइ गोमोखौ हरनाय खालिया साबसिन थाखाय थांनोसैहाय लोगोफोर बिबनांफोरनि बायनायखौनो एसे नायलाहैबावनोसै न'आव थांना गाननाय नायहैनोसै थौ थौ मोनफैबायहाय लोगोफोर न'आव नै गोलोमफ्रुजोब्बाय अखा हानायबाबो गरमानो लाजाखाया नै दहायनो खोन्थिखादों आङो होमबाबो खनसे खोन्थाबावनोसै नै हाबहैबाय खोन्थानो नागिरदों आं फल'निखौ आकुमानियालाय नै गांसेया जोंहा बिबनांनि नैबेनि नै दहायनो खोन्थाखादोंमोन आं होमबाबो खोन्थाबावबाय आरो न'आव लाबोनानै मालायसो मोजांथार नै बे गांसेया नै बे सासे बिबनांनि मोजाङानो दे पिंक कालाराथ' आंनि फेभरेटखा नालाय ओमफ्राय आरो मा मा लाबावदो सासेया मालाय गारियाव गारबोबाय नै सासे बिबनाङा जोंहा गैया जबाजों आंजो जों थांफाग्राल' बाजार बानायनो बेदरखौबो अमा बेदर मोनगोन होननानै सानबाय अमा बेदर मोनासै आरोना बयलारखौनो लाना फैबाय आङो नोंसोरखौ एख' जाहोनो मोनाखै आं थान्दाखौनो लों आंबो एसे लोंनि बिराद गरम मोनदों माबोरै इदि जानाय इदि जाफेरामोन सं दासो गोलैनायखौ इदि जाबाय हायाव गोलैदोंमोन दासो जांख्रि जाबायना बादाबायदि आङो एकदमबारे नोंनि भागा गैखाला दे नों होननाय नङा इखौ मा खालामनांगोन दा इखौथ' फेंफें जानाय नंला गिलु बालुनो सिङाव हाबाखै खोमा हाबदो बायदि मोनदां उल्था बानायनाय उल्था बानायनाय खोमा हाबाखै दे सिङाव हाबाखै ओइखौ सुइसखौ बन्द खालामबानो दे नामा सुइसखौ बन्द बानायखादो जाल्लाहाय दानिया संनाय खावनायाव लाहार फाहार खालामसैहाय लोगोफोर बाजारनिफ्राय मोनफैबाय नालाय ओमफ्राय दावदैया नैहाय बायबाय दैसेया इयो आलुआ जागोन नांबावगोनबा नोंसो नों बेदरा जाबाय खोमा दे ना होबावनो दरनै होबावनो सामब्रामफोरखौ लेमनानै लाखानोसै दालिखौ आङो दहायनो संना गालांखादो बाजाराव आं लेट जागोन बायदि मोनखादो बिबनांमोना आं आन्दासाव माने बिदिनो शपिं खालामगोन खोमा दख'नाफोर लागोन खोमा बिदि सानखादोंमोन नालाय आङो गोबाव जागोन साननानै दालिखौ संखानानै गालांदों आरोना आङो लोगोफोर ओमफ्राय दा बेदरखौ एवनानै होनोसै मोदै गजोब्बायहाय बा गाबनो ओंखाराबाथाय सामब्रामखौ होनानै गाबनो हागोन सं दख'नाफोर दिना मोनाबा आं हाला दे नों हादो आयौ आं हाला मोदै गजोब्बाय आं नै बोहैलायबाय खोमा मोदैया प्रभु आया जाबाय दे दसे आबावबाय नोङो ना दोनहरबाय सामब्राम गुफुरखौ सेलायनोसै एबार सेस मोदै गजोब्बाय नैहाय जोंहा जबाखौसो संनो होबाय आङो नोंनि संनायखौ जानाय नायनि हालदै सालदै होथ'वाखै नामा दे नोंनि आयदा बायदि गोसो बायदि होदो आङो देजोबना होबाय जिरा ओमफ्राय नै सामब्राम गुफुरजों बानलु देनाय नै आलु भाजा एवगासिनो बिबनाङा जोंहा बेदर जायानो ओंखायनोथ' आलुखौनो एवबाय आङो बिगुरखौ लेमना होदो नोङो ओमफ्राय आं एवनोसै ओंखाम जानोसैहाय लोगोफोर जोंहा नै बेसेबा 4ता मानि जाबाय दिनैनि ओंखाम जानाया बयलारजों आलु दाउदै एवनाय दालि ओमफ्राय आलु फ्राय एसे एवदोंमोन नै
lala đột này Ning na, nang la, ayang. Ning sila, dosi. 사담는 배. Aisy खोमसि खोमलाव नुजोबदो मालाय दख'ना मोजां मोजांथार लाबोदो इसोरो आंनो माला होगोन नोंलाय अ इयो सुनुनि इयो मोजांथार नुदोना सिम्पोलनो नै जि मोजांखा सुनुनि इयो ओमफ्राय नै इयो जोंहा अपमानि इयो मालायसो अ दख'ना फालि इयो ओमफ्राय आरो नै इयो माबानि पल्लबिनि नै इयो पिंक कालारा पल्लबिनि इयो पल्लबिनि अ नाया मानो मोजां नुदो नोंनो ओरैनो खोन्थियाखै आं खोन्थिनायनि मतलबखौ बुजिदोंना बुजियाखै नोंलाय फैसा गैया ए नै इन्दिनि फालिया पल्लबिया गांसे लाबोदो मालाय बेसेबा दामखा 2500निखौसो बेसेबा मोजां नुदोंमोन पल्लबिया ओमफ्राय 1500निखौ लाबोबाय आरो गांनै लाबोदो गांसेयाव 1500 हो फेनखौ फेनावबो माबायाव हाबैदो खोमा होनना जि गिदोंमोन आङो हाबाखै खोमा ना